खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे कमेन्ट भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मिथिनो मोनैखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आङो शेयार खालामनि बे समावहाय। बे समाव आं गिबियावनो नोंथांमोननो सिनायथि होनि बिथाङानो जाहैबाय लैथो आरो बिथांनि टाइटेलखौ आं दिनै मोननो हायाखै। अब्ला बे समाव बिथां लैथोखौ आं स्पेशली दिनैनि बे कमेन्ट भिडिअआव आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। आरो जुदि बिथां कमेन्टार लैथोआ आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला नुसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर बिथाङा आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आं बे समाव शेयार खालामनि, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आङो बे समाव फरायनानै खोनासंहैनि। बिथाङा आंनो बेबायदि लिरहरदों, आदा रमनि 15 बालाबनि 1 निफ्राय 6 सिरिसिम गुबुनखौ खुसि खालाम, गावखौ नङा, बेनि बिसय अन्नानै भिडिअ लाबो। खोनाबायना? बिथां लैथोआ आंनो दिनै बे बाइबेल सिरिनि सायावहाय भिडिअ लाबोनो थाखाय आंखौ दिनै रिक्वेस्ट खालामदों आरो बिथाङा बुंबावदों जे गुबुनखौ खुसि खालाम, गावखौ नङा, बेनि बिसय अन्नानै भिडिअ लाबो। अब्ला बे बाथ्रा बादि बिथांनि गुबुनखौ खुसि खालाम, गावखौ नङा, बे बाथ्रानि सायावल' बिथांनि जे कमेन्ट हरनाय बे कमेन्टनि सायाव आं भिडिअखौ लानानै फैदों। 1 निफ्राय 6 सिरिसिम जे बाइबेल सिरि होदों बे 6 सिरिसिमबो आं दिनै थांनाय नङा। अब्ला बे समाव अनजाग्राफोर आसा खालामो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय बिथां लैथोआ आंनो मा कमेन्ट हरदों। अब्ला आं बे समावहाय गिबियावनो फरायनानै आं खोनासंहोग्रोनि। आङो फरायगोन डिजिटेल बाइबेल एपनिफ्राय आङो फरायनानै खोनासंहोगोन। बेयाव मा लिरदों रमारि 15 बालाबनि 1 निफ्राय 6 सिरिसिमावहाय मा बुंदों। बेयाव बेबायदि लिरदों, जों जायफ्रा फोथायनायाव बोलोग्रा गावखौ खुसि खालामा लाबानो फोथायनायाव बोलो गैयैफोरखौ हेफाजाब होनो नांगौ। 2 सिरि, जों साफ्रोमबो जोंनि फोथायग्रा बिदा फंबायफोरखौ फोथायनायाव गोख्रों खालामनो हानाय बादि बिसोरनि थाखाय गाहाम हाबा मावनानै बिसोरखौ खुसि खालामनांगौ। 3 सिरियाव बुंदों, मानोना ख्रिस्ट'आ गावखौ खुसि खालामाखै, नाथाय शास्त्रआव लिरनाय दं, मानसिफ्रा नोंखौ निन्दिदों, नाथाय बे निन्दिनाया आंखौसो निन्दिदों। 4 सिरि फरायनानै खोनासंहोबावनि। बे शास्त्रनि लिरनायजों जोङो सैसोनो हानाय बोलो आरो गोसोआव गोहो मोननाय बादि आरो बेजोंनो जोंहा बरसा थानाय बादि शास्त्रआव लिरनाय मानियानो जोंखौ फोरोंनो थाखायसो लिरनाय जादों। 5 सिरि दंबावो, ख्रिस्ट' जिसुआ जेरै मावदों बेबायदि मावनानै सैनो हानाय बोलो आरो गोहो होग्रा इसोरा नोंसोर गासैखौ सान्थियै खौसेयाव दोनथों। 6 सिरिसिम फरायनोसै जोबजासे। अब्ला नोंसोर गासैबो जयै जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि इसोर आरो बिफाखौ मोनसे रावजों बाख्नायनो हागोन। तो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां लैथोआ 1 निफ्राय 15 बालाबनि 1 निफ्राय 6 सिरिसिम बिनि सायाव भिडिअ लाबो होनदों आरो बिथाङा बाथ्रायावहाय बेबायदि बुंदों, मा गुबुनखौ खुसि खालाम,
गुबुनखौ खुसि खालाम गावखौ नङा बेनि बिसय अननानै भिडिअ लाबो बे बाथ्राखौ आरोबाव बुंहरदेरबावदों ओंखायनो बिथांनि बाथ्रा बादिल' आं दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैदों अब्ला बे समाव फैदो डियार भिउअर्स नोंथांमोनजों with my small knowledge ना आंनि उन्दैथार रोंगौथिजों बा रोंनायजों मोनदांनायजों नोंथांमोनजों आं बे बाथ्रानि सायाव शेयार खालामनोसै थ' अब्ला बे समाव अनजाग्राफोर थ' बियो जाबाय पौला रमनि मण्डलियाव बे लाइजामखौ हरदोंमोन जेब्ला पौला बै समाव दङमोन थांनानै दङमोन बा इसोरनि हाबाखौ मावदोंमोन बे समाव रम मण्डलियाव पौला बे लाइजामफोरनि गेजेरजों बे बाथ्राफोरखौ दिनै बुंहरदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेजों लोगोसे बिथां लैथोनिसिम बेवहाय थोनहरजानाय पौला बेखौनो फोरोंदोंमोन जे मण्डलिनि बिसासिफ्रा गावजों गाव माबादि आखु दिन्थिनो नांगौ मण्डलियाव जों फोथायारिफ्रा जों ख्रिस्टियान बिसासि फोथायारिफ्रा गावजों गाव मा रोखोम साल सलन जोङो दिनै खालामज्लायनो नांगौ बेखौ दिनै पौला फोरोंदोंमोन अब्ला से सिरियाव जोङो बेखौनो मोननो हायो जे the strong should support the weak बोलोग्राया फोथायनायाव बोलोग्राफ्रा जायफ्रा फोथायनायाव दुरबल बिथांमोनखौहाय मदद खालामनो नांगौ होननानै से सिरियाव जोङो फरायनानै बे समाव मोननो हाबाय ना पौलनि बाथ्रा बियो थ' अनजाग्राफोर पौला बेखौनो बुंदों फोथायनायाव जायफ्रा बोलोगोरा गाव गावखौल' दा गोजोन हो जायफ्रा फोथायनायाव बोलोगोरा जायफ्रा आत्मिकाव बोलोगोरा स्पिरिचुवेलि जायफ्रा बोलोगोरा बिथांमोना गाव गावखौल' खुसि खालामा लाबानो बिथांमोना गाव गावखौल' गोजोन होआ लाबानो बेनि जायगायाव आरोखि ना जाय ख्रिस्टियान बिथांमोना फोथायनायाव दुरबल ना फोथायनायाव बोलो गैया उइक लोरबां बिसोरखौ मा धैर्ययै धैर्य जानानै हेल्प खालामनो नांगौ होननानै पौला रमनि बिसासिफोरखौ फोथायारिफोरखौ बेखौनो खावलायहरदों लाइजामनि गेजेरजों ना जायफ्रा दासिमबो सन्देहजों डाउटफोरजों ना जुजिगासिनो दङ नंगौना नङाब्रा आरो जायफ्रा फोथायनायाव दुरबल बेफोरबायदि जायफ्रा स्ट्रागल जागासिनो दङ बिथांमोनखौहाय हेल्प खालामनांगौ होननानै पौला लाइजामनि गेजेरजों बेखौनो बुंदों जे गाव गावखौल' नङा गुबुनखौबो खुसि खालाम होननाय रावा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेजों लोगोसे डियार लैथो आरोबाव नै सिरिखौ जों एसे नै सिरिसिम जों एसे थांबावनि बे सिरियाव दङ गुबुनखौबो लुखां गावखौल' नङा ना बे सिरिखौ फरायब्ला बे बाथ्राफोरखौ जों दिनै मोननो हायो जे गुबुनखौबो जोङो लुखांनो नांगौ नाथाय जोङो गावखौल' लुखांनो नाङा मायाव इसोर प्रभु जिशु ख्रिस्टनियाव अब्ला बे समावहाय ना पौला बेखौनो बुंबावदों जे ख्रिस्टियान बिसासिफोरा लिंहर जाबाय गुबुननि आत्मिक जिबननि बेनिफिटनि थाखायबो बेखौ दिनै जोङो मिथिनो हायो जे जों जायफोर ख्रिस्टियानफोर आरो जों जायफोर ख्रिस्टियानफ्रा फोथायनायाव बोलोग्रा आत्मिक जिबनाव बोलोग्रा ना जायफ्रा बोलोग्रा मा जाबायनो बिथांमोन बादि बोलोग्रा मानसिफ्रा फोथायनायाव बोलोग्रा मानसिफ्रा बिथांमोन बादि मानसिफ्रा मायाव लिंहर जाबायनो जायफ्रा फोथायनायाव दुरबल आत्मिक जिबनाव दुरबल बिथांमोनखौ लुखांनो थाखाय बिथांमोनखौ इसोरनियाव बोलोग्रा खालामनो थाखाय मा दिनै इसोरजों लिंहर जाबाय आरो बे बिथांमोना बोलोग्रा जायफ्रा फोथायनायाव बोलोग्रा बिथांमोना दुर्बलता मानसिफोरखौ फोथायनायाव दुर्बल मानसिफोरखौ बिसोरनि आत्मिक जिबनफोरखौ लुखांनो थाखाय दिनै लिंहर जाबाय आरो दिनै लुखांनो नांगौ ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेबायदि जाहोन खारननि थाखाय जों जायफ्रा फोथायनायाव बोलोग्रा मा बिसोरो बेबायदि लिंहर जाबाय जायफ्रा फोथायनायाव दासिमबो दुर्बलता बिथांमोनखौ लुखांनो थाखाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा गुबुनखौबो लुखांनो नांगौ गावखौल' नङा गुबुनखौबो खुसि खालामनो नांगौ दिनै गावखौल' नङा
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बिथां लैथोनि बाथ्रानि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों ना बेनि सायाव गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय जे पौला बे बाथ्राखौ दिनै मानो बुंदोंमोन सोरखौ बुंहरदोंमोन बेखौ मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै बिथां लैथोजों लोगोसे बेखौनो आं मिजिंथि हरबाय थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैबो दाबो जोंनि जा दिनैनि बे बुहुमाव बा दायो बे समावहाय जों जायफ्रा फोथायनायाव बोलोग्रा दाबो जोङो जायफ्रा फोथायनायाव दुरबल बिथांमोनखौ जों दिनै लुखांनो नांगौ फोथायनायाव बोलोग्रा खालामनो नांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैबो बे बाथ्राया दिनै नोंथांखौ बुंदों आंखौ बुंदों जोंखौ बुंदों जों जायफ्रा फोथायनायाव बोलोग्रा ना आरो जाय खृष्टानफ्रा फोथायनायाव दुरबल इसोरनि नेम निथि आज्ञाफोरखौ फालिनायाव दुरबल बिथांमोनखौ जायफ्रा फोथायनायाव बोलोग्रा बिथांमोना दिनैबो लुखांनो नांगौ मानोना इसोरा दिनै नोंथांखौ जोंखौ दिनै लिंहरबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै गावखौल' नङा गावखौल' गोजोन होनो थाखाय नङा गावखौल' दिनै जोङो लुखांनो थाखाय नङा गुबुनखौबो खुसि खालामनो गुबुनखौबो लुखांनो थाखाय नोंथांखौ आंखौ जोंखौ दिनै फोरबो जिशु ख्रिस्टआ दिनै लिंहरबाय दिनैबो दाबो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो आसा खालामदों जों जायफ्रा फोथायनायाव आत्मिक जिबनाव बोलोग्रा आरो जायफ्रा दासिमबो आत्मिक जिबनाव इनायनो दुरबल फै जों बिथांमोनखौ जोङो लुखांनि बोलोग्रा खालामनि इसोरनियाव जेन' ना इसोरनियाव थांनानै थानायाव गाहाम जिबन जिउ खांनो हायो थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोबनायाव जुदि बिथां लैथोआ आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों मिथिहोगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिनानै बे गुसुं कमेन्ट भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय